फानग्रा दंबा खिथाहरलै बुरिफोरानो जा सिख्लाफोरानो जा हाबा जानायफोरानो जा गथ' हिन्जाव सानै साथाम प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं। सोरबा फानग्रा दंबा खिन्थाहरलै आरो बेजों लोगोसे जों सेकेन्ड इन्ट्र नुनो मोन्दों नोंथांमोना निजोमा माने सानै साथाम हिन्जावफोरखौ बा सिख्लाखौ प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय रेकर्ड दङ। दा नोंथांमोना सिगांनि मोननै भिडिअ इन्ट्रखौ नुनानै निस्सय बुजिया नङा बुजिनानै मोन्दों किसुमाना बुजियाखै किसुमाना बुजिदों। स' जायफोर नोंथांमोना बुजियाखै नोंथांमोना आंनि बे भिडिअ जोबजासिम फारि फारि नाय आरो भिडिअखौ जेसेबां एसेबां शेयार खालामना हो मानोना बेफोरबायदि आखल गाज्रि बा सभाब चरित्र खुगा गाज्रि मानसिफोरखौ शेयार खालामना होनांगौ मानोना बेफोरबायदि बिथांमोना साजा मोनथारनांगौ मिथिबाय ना जायखि जोंनि बर' समाजानो जा जियानो जा साजा मोनथारनांगौ। दा नोंथांमोना सिगाङाव खोनाखादों सोरबा फानग्रा दंबा खोन्थाहरनो मा राव जाखो बियो हा दा बे भिडिअखौ होनाय सिगां फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों सोरबा फानग्रा दंबा खोन्थाहरलायनाय मा होननाय जादों बियो लाजिनो रोङै नों बर' नंगौ नङा जाखो नोंथां हा बा फंबाय बा माबा मोनसे जिखुनु सोमोन्दोआव थानाय नों बर'नि जोलै नंगौ नङा बर' बिमाया नोंखौ उदैयाव लानानै जोनोम होनो हायाखै लाजि गैयै हा मालायखौ मानो नोंमायानो फानोदां नोंनि बिनानावफ्रानो फानो खोमा नोंनि बिब'फ्रानो फानो खोमा नोंनि जाथि बंस' गैया बिसोरखौ बायनो हाया नोङो बिगुत साला लाजिनाय गैयै मान सनमान गैयै हारिखौ फानदों आरो बे गुबुन जाथि लाबावनोसै बेनोबो नांगौ बा नों बायदियानो साला दस्रा हारिखौ दस्रा हारिनि थाखाय सोलो होग्रा सान्स होग्रा मिथिबाय ना नोंसोर बायदियानो गुबुन हारिनि थाखाय दालालि गुबुन हारिनो जोंनि बर' लाइमोन हिन्जावसाफोरखौ बा सोरबा हाबा जाखानाय आइजोफोरखौ नोंथांमोना बेफोरबायदि लाङै लाङै बिथांमोननो सोलेर फाननो हैग्रा नोङो बिगुर बिसिनांगौ बेखौ मिथिबाय ना रायजोफोर बिगुर बिसिनांगौ बबे गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै बेखौ दोखो साजानांगौ आरो आइजोफोरा बुजिनानै मोनदों मोनाखै बे मोनसे बिनि बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै गोसो होना खोनासं बिराद गाज्रि बे आइजो माहारिखौ असनमान होनाय जादों मान सनमान हानि खालामदों बिनि थाखाय नोंथांमोना एकदम साजा हो बे मानसिखौ मिथिना साजा हो नोंथांमोना ओरैनो दानागारथार सोर अभद्रनि फिसा बियो सोर मोसौ गियाननि फिसा बियो हा दिनैनि दिनाव दिनै नै बुङा नङा बुंफ्लाङो नाथाय फिसाया मावबाय दाया नाथाय बिमा बिफाखौसो दायफ्लांनाय जायो खिन्थु बिमा बिफाया नोंखौ बिदि थिनाखै बिमा बिफाया नोंखौ बेफोरबायदि जाना बुङाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै नोंखौ थिनाखै नाथाय नों दिनै सासे बुजिनानै बुजियै बायदि सासे अबुजन खामानिखौ मावदों बा बुंदों आरोना नों बाथ्रा लाजिनो रोङै साला इमाजों समान रुजायबाबो जेबो लाब लस गैया नोंखौ मिथिया ना साला अमात आखुनि मानसि नोङो मोसौसो नोङो फंबाय मोसौ नोङो बुजिनानै नायलै मिथिया ना नोङो बेफोरबायदि बुंस्लायस्लाय हा नोंनि न'खराव दं नों जे बाथ्राखौ बाहायदों ना बेफोर बाथ्राया गासिबो नोंनि न'खराव दंजोबो लाजियाखै नोङो नोंनि बिमाखौ फानसै नोङो नोंनि बिब' बिनानाव फानसै नोङो लाजि रोङै साला एसेबो साननाय हनाय गैया बेजों लोगोसे जोंहा जिथुनाखि दाख्लै बावै जिथुनाखि स्टेसनाव सासे हिन्जावसा सोरबा जानाय नुदों नैबे सोरबा जानायनि सायाव दिनै बै हिन्जावसा सोरबा जानायनि बयफ्रेन्डआ माने क्लियारेक्सन होदों आरो ना बोरै बोरै जाखो आरो बै निजोम ब्रादारा बोरै बोरै बेफोरबायदि खालामनो मोनखो बेफोरनि सायाव गुवारै बेखेवना होदों आरो बै निजोमनि बिसिया माब्रैहाय बेखौ सोबायनो मोनखो बेखौ गुवारै क्लियारेक्सन होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जेसेबां एसेबां शेयार खालाम सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज आं चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांमोनाव सहैयो दिनै आं बारा जेबो इम्पर्टेन्ट भिडिअ लाबासै नाथाय नैबे सासे फंबायनि भिडिअखौ नुनानै आं थानो सुखुवाखै गोसोखौ मोजां मोनाखै आङो निलायज बे फंबाय मिथिया निलायज बेखौ एकदम खाथियाव सोबाना हाथाय साथाय बारन होनांगौ आला बुङा संबा बुंजानाय बेफोरबायदि नङाबा भाइरेल जाला नामाब्रा फंबाय बेफोरबायदि नङाबा भाइरेल जाला नोंसोरो लाजिनांगौब्रा फंबाय एसे मिथिया ना गावनि हारिखौनो मारै बेफोरबायदि बुंखो नोङो गावनि हारिखौनो मारै बेफोरबायदि बुंखो हैद गोदाव सोराव नांगौ नों दस्रा हारिखौ बुंहरबो ना हा बिगुरानो जिसिगौमोन नोङो मिथिबाय मैया दाखालि नोङो जोबथेसालियाव जोबजाबायमोन दस्रा हारिखौ बुंना लानाय होनबा दिनै बर'खायसो नोंखौ नायनानै दंगासिनो दङ दाबो गवा नोङो मिथिया ना दाबो गवा नोङो साजाखौ मोनखागोन फंबाय साजाखौ मोनखागोन जानोबा बिदा मिथिया ना बड'लेण्डनि जोहोलावफोर हारिखौ अनोब्ला खौसे जादों बड'लेण्डनि फानग्रा दंबा खिथाहरलै बुरिफोरानो जा सिख्लाफोरानो जा हाबा जानायफोरानो जा गथ' सानै साथाम जानायानो जा जेनेबा बायगोन आरो ना 5,000 जा 10,000 जा बायगोन नैबे बिथांबो नांगौ नैबे बिथाङाबो ओरैबायदि खाथ्रा मानसि बियो बेखौ बुंथ'ला आङो आलि गियान नाम न' फाग्लाखाय एकदम नांगौनो बेनोबो बर' सिख्लायानो जा मायानो जा आं मा बुंनो बायनांगोन मोनानानै मोना बायनांगोन रावबो सिख्लाफोरानो जाया बांसिन बुरिफोराबो जाया हाबा जानायफोराबो जाया मा बुंनो ओंखायनो बायनायखौनो साननानै थाबाय आङो सोरबा खिथाहरलाय फानोबा बायगोनलै माथो फैसायालाय गारगोन ना लोंनायावसो बाहायलाबायो एकदम माथो मैया दाख्लैनि गेजेराव मा भिडिअ आरो फट' भाइरेल जागासिनो दङ बेनि सोमोन्दै आं मोजाङै फोरमायना होनोसै नोंथांमोननो
थार खोथाखौ मिन्थिया गारा बुजिया गारा भिडिअ फट'खौ सेभ खालाम भाइरेल खालामबाय थानाया मोजां जायाखै थार खोथाखौ बिजिरग्रो बिनि उनाव भिडिअ फट'खौ आपल'ड खालाम मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो दासान नोंसोर बुजिनो नागिरो बिनि उनाव होनांगौ होनाङाखौ नों गोसोजों सायख'नानै आपल'ड होनांगौ आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मैया दाख्लै सासे सिख्लाया स्टेसनाव सोरबा जानाय मोनसे भिडिअ भाइरेल जादों बियो आंनिनो गार्लफ्रेन्ड दाबो जोङो रिलेसनशिपआनो दङ दाबो रायलायो बे दाख्लै सोरबा जानायनि गुबै जाहोना बेनोदि बे निजोम होननाय सेंग्राजों बियो 1.5 बोसोर सिगां मोजां मोनलायोमोन आरो बेजों बिहा बै समाव रायलायबायनो थाखायमोन बे गारलायनायसो आं बेजों रिलेसनशिपआव फैदों ओमफ्राय खोथाया बेनोदि मा होनो बै समाव मोजां मोनलायनायाव बेनो मोनसे प्राइभेट फट' हरदोंमोन बे प्राइभेट फट'खौ लानानै बे सेंग्राया माने निजोम होननाया माने लेभेल दिन्थिबाय थायोमोन जादों माने गावखौनो माने माबा मोनसे देखायबाय थायोमोन आरो बिनि सिगाङाव फन हरै ओमफ्राय जों दाख्लै हराव बियो खनसे फन हरबावदोंमोन निजोम होननाया बिरलानाव अब्ला आं बेजों रायलायबाय दंमोन अब्ला आं बेजों नांलायदों बे समाव फनाव नांलायनायाव बियो बिनि फट' बायदिसिनाखौ भाइरेल खालामगोन मा खालामगोन होनबाय थायोमोन ओमफ्राय बियो बिनि नांलायनायनि अखानायै जेब्ला बिरलाया निजोमखौ लोगो हमनो थाङो राङापारायाव माने मोनसे सोलो लानानैसो थांखादोंमोन नालाय फट'खौ भिडिअखौ दाननो होननानै ओमफ्राय रावबो बुंनो हाया जे बिजों सेक्स जालायदों होननानै आरो बेजों लोगोखौनो मोनलायखायामोन बे खनसेबो लोगो मोनलायखायाखै राङापारायाव थांदों बियो लोगो हमनो बिनि फट' बायदिसिना दं होननायखौ दानो आरो ना ओमफ्राय दाना निजोमा राङापारायाव मोनसे हा बायनाय दङ बा न' लुनाय दंनो मोनसे गोदान बेयाव थांदों बियो बेथ' मिथिया बेहा बिदि दं मा दं गथ' गथाय दं मा दं होननानै बेथ' जेबोखौनो मिथिया बेखौ सेंग्रा होननानै मिथियो ओमफ्राय बे फट'खौ दानो होनना थांनायाव गोसोआ ओरै जादों दानखांनानै माने फैबाय बियो न'आव फैदोंमोन आरो माने स्टेसनाव थाबायबाय ट्रेन हमनो थाखाय ओमफ्राय माने बिनि निजोम होननाय न' गोदान लुनायनि खाथियाव मोनसे न'खर दङ बे न'खरा बे हिन्जावनो खिन्थाहरदों निजोमा ओरैथो हिन्जाव लाना फैदों होननानै अब्ला बियो हिन्जावा मिथिनानै बेखौ होसोबोयो स्टेसनाव ओमफ्राय माखासे ससे क्लिपखौल' बिसोरो दिन्थिबाय थादों फुरा क्लिपखौ दिन्थियाखै मिथिबायना बे ससेल' क्लिपखौ बिसोरो 2 मिनिट ना 3 मिनिटल' क्लिप दङ बेखौ दिन्थिबाय थादों माने फुरा क्लिपखौ खिथायाखै ओमफ्राय बे भिडिअखौ अलरेडि केसबो जाखाबाय आरो बिसोर साथामनो माने हगार मोना होननानै माने अलरेडि माने थानायाव केस रेजिस्टार खालामना दोनखाबाय बे सेंग्राखौबो केस रेजिस्टार खालामबाय आरो बिसोरखौबो हगार मोना होनना मोनसे लिरनानै दोनखानाय होमबा बे भिडिअआ बोरै गोसारखो दाख्लै बावैसो मिटिं जानानै थांबाय निजोम लानि न'खरावनो आरो बै फट'जों मोनसे भाइरेल जागासिनो दङ बे फट'आ आं मोनसे स्ट'रेज दोन्दोंमोन बेखौ सोर मा स्क्रिनशट खालामनानै मा एगारगासिनो आं बेखौ मिथिया बे सोरनिबा पलिसि बा निजोमनि पलिसि जागोन निजोमा बुंबायनि थाखायमोन गावखौ भाइरेल खालामबालाय नों गाव मोनसे माने गाव भाइरेल फैगोन जानला मोनला भिडिअ बा फट'फोरखौ होननानै बुंबायनि थाखायमोन बे निजोमा बुन्दा मानसि बियो बाइकबो सिखाव खावनायनि मोनसे रेकर्ड दङ हिन्जाव 2-3 प्रेगनेन्ट खालामनानै गारनाय मोनसे रेकर्ड दं बिहा बेनोसै रायजोफोरा आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायहरनायनि गुबै जाहोना